हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ मोनसे गोदान भिडिअआव बयखौबो गोसो गोथारै बरायलायबाय स' लोगोफोर दिनै माने जोंहा गुडका मास्टार साल्टिया थांसिगोन आरोखि ना ओरैथिं दङ ओमफ्राय दिनै लास्टनि मा ओंख्रि जाहोनो नागिरदों होनना बुङोब्ला आयदाय जालाय गिलिर जाथारबाय खोख्लैजोब्बाय नै ओंख्रिया बेना साल्टिना मा होनोमोनलाय थालिर मैखुन जे बुस्थुखौ जायोबा जों भिटामिन मोनो बेखौसो जाहोगोन आरोखि ना ओमफ्राय ओरैथिं दङ जोंहा खुमब्रा ना जोगोनार मोनलाय जोगोनार नामा खुमब्रा थाइनै दंबाय नै लाबानो जाबाय बिनिफ्राय नै ओरैथिं बयलार दं दाउ बयलारजोंहाय जानोसै लास्टनि जागोन जाया नों साल्थे जायो बरिया मजा सोलास्लिमगोन आंथ' माइदिबो सोलाग्रा नुखायो सोलानाय एसे बिदै गोनां माने दे आयं दे नामा दा नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय ओमफ्राय जोंना नै जोंनि भिडिअ नायगासिनो दं न' खाथिनि आब' बिनिफ्राय जोंना नै आइया माने बयलार रुख'ग्रोनो नागिरदों बिजानु गाज्रि खारहोनांगौहाय रुनांगौ रुवाबा जाजाया ना बेदरा बुंनो थाङोब्ला माने बयलार बेदरखौहाय जाजाथावा आरोना माने ओंखाम खहाबनायल' जानाय जायो माने बे बुस्थुखौहाय बयलार बुस्थुखौ माने मेडिसिन होनानैसो सब मास मोनसेजोंनो फेदेरो नालाय ओंखायनो रुख'नानै जानांगौ जायो आरो रुख'आलाबानो जायोब्ला माबा नोंनि देहायाव इनफेक्सन होनो हागौ आरो लोगोफोर आङो दा माने खुमब्रा फिथाइखौहाय हाबाय आरो नै बिनिफ्राय जोंहा नै ओरैथिं नै आइया माने थालिर मैखुनखौहाय माबागासिनो बेबायदिखौ ओरै सलाय खाथि बायदि गारनांगौ बेनो गोफा मोनजायो ना ओमफ्राय दा एसे गोरलै दंबाथाय बिदिखौ हाफाजोबनोसै बै प्लास्टिक बायदिखौ गारनांगौ औ बेखौ गारदों भिटामिन मोनो बेखौ जायोबा मा भिटामिन मोनोमोनलाय भिटामिन बि नंगौना नङा जिखुनु जादोला थैनि थै जायो बे थालिर मैखुनखौ जायोबा थै जायोनो लोगोफोर औ माने जाय बिथांमोना अपारेसन जादों बिथांमोना बे थालिर मैखुनखौ जायोब्ला मोजां जायो आरो थाब गाराय रानोनो लोगोफोर नोंथांमोना नैबेखौ जागोन ना जाया हानानै होनोसै नैबावहाय ओमफ्राय जोंहा नै आब'आबो माने सायफाना होबाय आरो बेखौहाय गेजेरजों थफ्र' हाबावनांगौ आरो दा जोंना नै बिमाया बेस्थ' माने ओंख्रि संगोरसै माने ओंखाम उखैबायनो माने मा होनोमोनलाय खुमब्राजों दाउजोंखौ संगोरसै आरो खुमब्रा दाउ थालिर मैखुन एवनाय गोथाव जाथारोना बिराद गोथाव रुजुमोननि ओंख्रिया दिनै आंबा जानो लुगैबावदोंसो मोनजाबा जाबावोसो आं बिराद गोथाव होआनो हरै रुजु बिमाया आंनो मालाय ओंख्रि गोथावखा बिसिना गावनो होफायबाय एसे ओरैफायसेल' मोनथारदों फवासेल'सो बेनो मेरला खुमब्रा बयलार माथो उदै बुंजासे जानाय होनबा रस मोनजाबानो जाबाय लोगोफोर दा जानायनि लाहार फाहार जालायबाय आरोना खाजि नामा आंनोबो होदो जानायदो सालथे सानजाहा माने खाजि होनो नालाय ओंखायनो जन खाजि ब्रादाखौ लाफादों एसे आदानाबो फेथला खाजिना खाजि ओमफ्राय लोगोफोर जालालै 40 बोसोरनि न'आ नै इन्जुर जिब्ला जोब्बाय एनाकन्दा हाबबावोसो बेजों सालथे जानो रोंनाय मा भिडिअ नै दानसिना गालांसिनबावना बेखौ ओमफ्राय सालथे एबार नेक्स्टआव थाङोब्ला नोंसिनाव थाङोबा आङो आराम मोजां भिडिअ बानायनोसै नोंगैजों भिडिअ लानो लुबैदां औ नैबे नङा 10 बोसोरनि बारहावाबायना बे न'आ आं हाबा जाफैबानो 10 बोसोर जाखाबावबायमोन आंनो माबा 26 बोसोराव हाबगासिनो दं 26 बा होमबा आं बेसेबां इयार जाखो 2 बोसोरनि उनावनो जाबाय होनबा दै नामा 21 रानिं आरोना औ ओमफ्राय दे माबायदि जाखो ओंख्रिया गोथाव
हाबाब माने बेदरखौ नांलाय खुमब्राया एसे गोदै ना जानो मोजां माने बेदरनि रसा हाबजोब खाबाय माने खुमब्रायाव औ बरिया अमा बेदरबा साबसिन जागौमोन एसे गोरलैदबसो थाइसे दोनदों माथो खुमब्राखौ थाइसे दोनदों गावखौ हायबाव दा साल्थेया थांसिगोन आरो जाना लागोनसै दे दालाय लादो दे आलासि आयंआ जोंना बाबुआ फैनानै जेबो मोनजानाय जायाखिसै मानोना जोंहाबो एसे गरम नालाय खामायग्राबो गैया आंना बोराय गैया रुजु रुजु बिफा गैया नालाय ओंखायनो ओंख्रिया मोनसे मोनैल'खौनो मोनसे मालायफोर बादि थोरसि गिदिंलायनाय संना होनो हाया हनै गाज्रि जा मोनसे दे आयं जेबो नङा माने आङो आयंनो एबार फेसबुकनि पेमेन्ट मोनोबा आयंनो ब्लाउस मोनसे दख'ना गांसे लाबोगोन बावरिफोरनो हैबानो जाबाय आं नाङा बावहारफोरालाय मोनबाय थाखायो नङा होमबा आलाय आफिनो इसां आफिनो आंनि मोनसे राङाफारानि आफि रायलायबाय थानो मोनोथ' दे साल्थे होनबा जादो दे दा लोगोफोर ओंखाम जाखांबाय दा साल्थेजों आंजों जिरायबाय दा नै साल्थेया मा नायबाय थाखोथाय साल्थे मा नायबाय थाखो मा होनदों सालाया खोनायाखै बेखौ मा नायदों होनना सोंदोंमोन आं लागाव दैदोंमोना नांलायलायगासिनो माथो ओमफ्राय आं नांलायनायखौ जेबो फाजाया मा नायगौ हा औ थेवबो बे भिउसा नायलाय आयु गोगोम थांखायदे नायलाय 2 लाख गोगोम फैखायो नायलाय भिउसा 2,57,000 गामाय लागाव दंबावो आयु नै 1 मिलियन थांसै फाग्लासो 1 मिलियन माने 1,56,000 का बिनि सिगां दंबावदां उनाव खै कागने 1,22,000 र प्लास खालाम दे 2 लाख बे 3 लाख थांसै ना 3 लाख 1 लाख 4 लाख 5 लाख अनि 2 लाख आयु गोगोम 1 मिलियन 1 मिलियन थांखाबाय बारखाबायसो हाब डलारा गोगोम जाखासिगोन होनबा गोगोम हालाले लालायनो दे आया मा जादों दे दसेनि गेजेरजों नांलायबाय दसेनि गेजेरजों नांलायबाय ओमफ्राय दिनै खुलुमलायनायसो जागासिनो सिनेमाया जोब्बाय बिसिना मा सिनेमा मोनोब्ला थाबिसा सोरनि स्क्रिप्ट लिरनोसै थाबिसा सोरनि रायजोफोर औ मोजां जागोना जायाखै ओमफ्राय सोर गाफानो खोन्थाहरबानो जाबाय ओमफ्राय अबयसे भिउसा डेन्जार थांदों मथा मथि मास मोननै मोनथामनि लिरमानसै थाबिसा सोरनि लिरमानसै आं माने मास मोननै मोनथामनि आर्निं जाखासिगोन आरोखि बुंनांला औ बिसिना ओमफ्राय नर्मेल भिडिअ'थ' फैखाया बिदि माने 24 घन्टायावनो बिदि भिउस लाबोनो हानाया थामसा माने लाबोनायथ' नंला जेनेबा बे भिउस फैनाया आसरित आरोना फुरा 2,57,000 मोनसे भिडिअ'आवनो 2,57,000 बा माबा 57K 257K 2,50,000 माने 57 होमबा सानदो बेसेबां आर्निं जायो बै जाय फेसबुक क्रिएटरफोर फेसबुक सालायो बिथांमोना मिन्थिसिगोन नायबा प्लास खालामदो रायजोफोर बेसेबां मोनथावथाव लोगोफोर साल्थेखौहाय माबायदि जायगायाव लाबोदों नायलाय जै बोरैबा गोलैबा गरला थरला जिजोबखाबाय आरोना गाहायाव मोसौ दोस्लायहैदोंमोन लोगोफोर ओमफ्राय साल्थेखौ लाबोफादा दो लागोनबो नै फुरा खनसे जाखाबायमोन आङो औ लकेसना बरिया दुब्लियाव मा दं आनारस आंनि नङा जे बियो औ न' खाथिनिसो माइया नै जाहांबाय लोगोफोर नोंथांमोना दाख्लि बारियाव गायनाय भिडिअ नुदोंमोन ना हाया माथो दा नों गोलैगोन बोरैबा बा हायोथ' बरिया दिनै जोमैया बरिया नुदोंलै दे लोगोफोर जोंना नै साल्थेया थांसिगोन आरो लोगोफोर जोंहा साल्थेया थांसिगोन बाय बाय का जाएगा घर में ना अभी फाइनली घर जाने के लिए हाँ रेडी हूँ अभी मामी को मिस यू अच्छा अरे थोड़ा लाखिदो नहीं जाएगा थाङा दे न साल्थे पूरा माने बेटारि गारिया एभेलेबेल जाबायना मानसियानो जानो नागिरला अट'आव ओंखायनो लेट दसे नेनांसिगोन आरो
बहाबा थांनोबा 10 मिनिट 15 मिनिट लेट जाखायो आरो दा नोंबो बिदिनो जासिगोन उफाय गैया बैजों थांफानो नामा चल दे बेटारि गारिजोंसो थांनांसिगोन दे टाटा बाय बाय दा सेरफांगुरि होनबा फन हर ओके दे टाटा टाटा लोगोफोर जोंहा दा गुटखा मास्टारा थांबाय बिनिफ्राय हारसिं मोनबाय आरो ना इन्टारेस्ट खालामबाय थानाय जायोमोन बेरायनाय जायोमोन दा अबसे माथो खालामबावनो आरो एबार नेक्स्ट आं बिसिनाव आलासि जायोबा आराम बिनि बिनानावजों भिडिअ बानायगोन लोगोफोर बिनिफ्राय मोनसे खोथा लोगोफोर नोंथांमोनहा दा दैदेनमोननि मा होनोमोनलाय निजिरामोननि दावराव दावसि नुबाय थादोंना मा होननो आरोखि ना आं मानसिफोरखौ जेबो होनला जिखुनु जादोंला बेबायदि भिडिअ खालामबाय थायोब्ला समाजा गुबुंले जायो बेखौथ' आं सिगांनि मबाइलावनो सिगांनि भिडिअआवनो होनखाबाय अबसे बिसिनि भिडिअखौहाय ससियेल मिडियाखौहाय जायखिजाया उन्दैयानो जा मायानो जा सेंग्रा सिख्लायानो जा बोराय बुरैयानो जा गासिबो नायजोबो आरोना दा बिसिनि बेबायदि दावराव दावसि जानायखौहाय बयबो नुजोबो दा मानि थाखाय नायो अबसे आंनिबाथ' नायनोनो नाङा आरोना बिसिनि भिडिअखौहाय स्क्रिप्टेड बायदि गोजाजोबसो अबसे नों आं दावराव जानायखौ बिदि ससियेल मिडियाआव लाबोनो नाङा नों आंजों जुदि दावराव जायोमोनबा लाबोगौ मोनसे जेनेबा आं सोरजोंबा दावराव दावसि जाबाय बिदिखौहाय हंगारगौ मोनसे आंथ' दा गासिबो माने मालायजों दावराव जानाय मानाय बिदि भिडिअ लाबोफेराखै कन्ट्रभार्सि लाबोफेराखै आरोना दा बिथांमोनहा खनसे नङा खननै नङा खनथाम नङा लाबोगासिनो दङ जेब्लानाखि भिउसआ डाउन जायो अब्लानाखि बिसोरो एकदम भिउसखौहाय बुगदावनो सानो आरोना खेनसेनो मिलियन भिउस थांनाय ओमफ्राय दा मोनसे खोथाबाव बिदि एथ' भिउस मोननानै बिसोरना मा जायो डलारा बेरगावलायनोसै मालाय आमेरिकान डलारा बे आमेरिकान डलारखौ मोननानै मा खालामो मिन्थिला जिखुनु जाया बेफोरबायदिनो बोरमाफोर मोसौफोर फिसिबानो जायोना संसार जानायाव मा आराम बेराय डलार खामायबाय थानोसै मालाबा समाव फेसबुकआ थैनानै थांब्ला माजों जानो अबसे बिदि भिडिअ लाबोनो नाङा ससियेल मिडिया गुबुंले जाजोब्बाय ओमफ्राय नायग्रा बिथांमोनहा मानो मोजां मोनो कमेन्ट खालामहरलाय जाय सैया बिथांमोनहा कमेन्ट दा खालामहर जाय बिथांमोनहा मोजां मोनो बिसिनि भिडिअ नायनानै मोजां मोनो बिथांमोनहासो कमेन्ट खालामहर मानो मोजां मोनो बिसिनि भिडिअखौ दे दा दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव फोजोबनोसै आं रागा जोंनो ओंखारदों आरोखि ना खालि बायरा बिथांमोनहा भिउसआ बेरगावलायबाय आरो डलारा बिथांमोनहा दावराव खालामदों मोनदों जादों लोंदों बेरायदों मोनसेबो मोजां बिसिनि भिडिअखौ नायनानै नलेज मोनो नामा सोरबा नलेज मोनो नामा बिसिनि भिडिअखौ नायनानै